आं खन्थाइ लिरगिरि नङा थेवबो गेजेर गेजेर मालाबा लिरनाय जायो दा बेनिनो बैसागु बोथोर नालाय आं रमान्टिक खन्थाइनिफ्राय स्टार्ट खालामग्रोनोसै ना आंनि गिबि खन्थाइनि मुङानो जादों बेबोथ' मोनसे मोजां मोननाय मेगनजों लाखुमा जानाय सिमां खुगायाव नांथाना थानाय गोरबोनि बाथ्रा नों माब्लाबाबो बुंनाङा अनजालु आंबो बुंनाय नङा थेवबो आं नोंनि सायखं जानो नों आंनि सायखं जानो नों आंनि मेगनाव नाय नों गोमालां आंनि सिमाङाव मेगननि बान्दो बायफ्रुलांथों नोंनि सिमाङा आंखौ गोबाख्रबथों गोरबोनि बान्दो गैया जाथों नों आंनि गोरबोआव उन्दुफैनांथों नों मिनिनो आंनि थाखाय आं मिनिनि नोंनि थाखाय नों खेबसेल' नाय आंखौ खेबसेल' नों मिनिहर फागुन गोसोआव नों मान्दार जानानै बारदै सिख्ला जाना मोसाफै बैसागुनि आगोल नोंनि आर'नाइनि आं आगर जानि नोंनि गोदोनायाव उन्दुलांनि बे आंनि गिबि खन्थाइमोन दा आं बेजोंबो रिलेटेड माने गोदोनि दिनावहाय मोजां मोननायफोरा माबायदि जायोमोन ओमफ्राय दानि दिनावहाय माबोरै सोलायलांखो बै हिसाबै आं खन्थाइखौ आवरायलांनि हा गोदोनि दिनाव जोंनि आइ बाबामोननि दिनाव ओमफ्राय आबै आबौमोननि दिनाव माबायदि सोलायोमोन हा खन्थाइनि मुं आबादारि आं बुजिया गलाबा बोरै लाखुमानो हायो गोरबो दुंहाबनाय अननाय बोरै खेंफोरो आलाय जाब्रे खहाबथाव बुंजायै दोनजायै अननायनि जारला नै गला सैथोनि सहाय नों खिन्था आंनो दैज्लांनि फोथाराव हालेवनाय फावै बाबुफ्राया आंखौ गोदोना नायहरफ्लाना मेगनजों ग्रोब जाफ्लांब्ला गुरलाब मावखांनाय बिखानि लाजिनाया नोंनाव दं नामा फोथार बिनि मोनोबनाया मोनाबिलिनि सानजों गोसारलांब्ला गोगोम जानाय आंनि बिखानि गोजोननायखौ नों फोरमायनो हागोन नामा बियो आंनो गलाब होफेराखै असदासो मोनदोंदां माब्लाबाबो बुंफेराखै मोजां मोनो होननाबो आंबो बुंसनाखै थेवबो मानोबा बिनि खायमा मेगनाव आं जोथोनै साजायनो हायो गिनाय गैयाजासे जिउमानि गोथारसिन सिमां बिनि नांगोल मुथि हमनाय आखाइजों बिलिरब्ला रोजा गलाब आंनाव दाबो बारो नै गलाब नों हायोब्ला बुं जोंनि सल' मोजां मोनो बुङालासे बोरै मोजां मोनबाय थानो हायो जरासे जिउमाया नायै बोरै मोनसेल' सिमां नुनो हायो जरानै मेगना खायमा फोथाराव बोरै लिरलाङो बेखेवजायै अननायनि गोदैसिन सल' आघोननि फोथाराव दानि दिननि मोजां मोननायनि हा बे गोदोनि दिननि दंमोन आबै आबौनि दिननि दानि दिनाव ग्लबेलाइजेसन खन्थाइनि मुं खोथाफ्रा गोरलैथारमोन बिसोरनि बुंनाय बादिब्ला बोराय बिलाइ सिरियाब्ला गोदान बिथराइ खिलिनो बोरै गोजाम लामा थाबायखाङाब्ला गोदान लामा मोनहैनो बोरै नाथाय गोरोन्थियासो अबाव जाखो बेखौसो आं बुंनो रोंला दोंसे दैमा बोहैदों मडार्नाइजेसननि मुङाव सानस्रिखौ हायि दाहाराव गोथै नाबादि नोंबो आंबो जानांदों जास्ट गो विथ द फ्ल' सिमां मोननाय मोगथाङाव आं दा आन्दायदों आं मोनदांदों बाराव अक्सिजेननि आंखाल जादों आं गोमोदों आंनि जिउ सिरि अनजालियानो दाना अननायफोरखौ जखा सुयो KFC डमिन'सनि चिकेन लेग पिसजों आंबो बुजिदों दाना गोराबनाय अनजालिखौ बुरखायनो हायो मबाइलनि स्क्रिनाव बिलिरनो मोजां मोननाया दानिया बिखायाव नङा फेसबुकनि पासवार्डआवसो दिन्दांनो नागिरो आंबो दा मोनसे पेन्टुला ग्लबेलाइजेसननि बाराव दिंदोंनाय मानोना आं मिथिगौ गोजाम बाथ्राफोरा दा फासिनाङो You need to grow up manनि दौलेङाव दा फरायसा उन्दै आगोलमोन दं नालाय आं बिसोरनि थाखाय मोनसे रमान्टिक नङै खन्थाइ आवरायलांनो हा खन्थाइनि मुङा अन्थाइ
बेनोथ' गोहो बिनि बारजों बिरफालाङि गुदुंजों गलिलाङि दैजों बोहैलांफायै जुगामि जाना थानायनि अन्थाइया समायना महरगिरिनि आखाइनि बिलिरनायजों बियो जिउ मोनो मिनियो गोदैसिन रंजानायजों अन्थाइयाव जिउ थायो बेखायनोथ' थाखोसे सुबुङा दिरिनि अन्थाइयाव जिउ फन्थंहोयो अन्थाइयानो दैदेनो संसार मन्दिर माइ हेन्दो सोरगिदिं अन्थाइनिनो खुंथाय गिदिर अन्थाइ फिसा अन्थाइ जेबो फाराग गैया फिसा अन्थाइयाबो दलान होयो गिदिर अन्थाइया बोहैनाय दैमा बान्दो थेयो नों आं जों गासिबो थरफा थरफा अन्थाइ महरगिरि गोसोजों दा नों दाना लादो जिउमानि थरफा बेसेन गोसा महर गोजोन्थों